हाय लोगोफोर, आं नोंथांमोननिसिम बे आंनि सोरां लामाजों मोनसे गोदान भिडिअ आरो लाना फैदों। मोनसे जोंनि हारिनि आरो गावनि आखलनि बेनो गावनि आखलखौ लानानै आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों। खायसे मानसिनि गेजेराव ओरैबायदि दं, जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, गावखौ फाल्थु खालामनाय आरो गोबां बायदि बायदि। जोङो माने ससियेल मिडियायाव नागारनाय बेखौनो आं बुंनो सानदों। ससियेल मिडियायाव जों नागारो, मा गोसोजों नागारो? पार्सनेलनि गावनि टेनसनखौ आं ओरैबायदि माने मोनसे फेसबुकआव मोनदों, गावनि पार्सनेल गावनि टेनसनखौ मानसिफोरनोसो मिथिहोनो नाजायो। खिन्थु मानसिफ्रा बेखौ बुजिया, नोंखौ उल्थासो बुजिगोन। मानसि गाज्रि बेयो। माबायदि सिगारेट सोबनानै नागारदों, माबायदि जौ लोंनानै नागारदों, माबायदि डेनब्रेड सोबनाय, माबायदि ड्राग्स सोबनाय, गान्जा सोबनाय बेफोरबायदि नागारदों। गावनि महरखौबो दिन्थिबाय, गावनि आखलखौबो दिन्थिना होबाय। ओमफ्राय नोंथांखौ नोंनि टेनसननि पार्सनेलनि थाखाय नागारदों होनगोन ना नोंखौ गाज्रि डाइरेक्ट होननानै बुंगोन? बेखौ नोंथाङा बिजिरनानै नाय। जोंनि बांसिन बर'नि फेसबुकआव आं बिराद जाथो नुयो। ओमफ्राय माखासे गुबुन हारिफोरनि नुबाबो माने बेयाव बहुद नुवानो होनजायो। खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव बिराद नुनो मोनबाय। होमबा नोंथाङा मा होनो बेखौ? गावखौनो जोङो जेनेबा आं एगजामपोल बुंबाय, आं गाज्रिखा जेनेबा आं गाज्रिखा आरोना, जेनेबा गाज्रि नङाबाबो गाज्रिखा होननानै गावखौ जे ससियेल मिडियायाव गाज्रि आखुखौ दा दिन्थि। मालाबा समाव रायजोखौ नांगौ सम जाबा नोंथाङा गाज्रि बुंजागोन। बेबायदि जायो, मिथिबाय? आरो मोनसे बाथ्रा, जेनेबा नोंथाङा मोजांखा आरो ओमफ्राय जेनेबा एगजामपोल हमना लाबाय, आं सासे सिख्लाखौनो नोंथाङा मोजां मोनो, ओमफ्राय बेखौ नों मोननो हायासै। बिनि टेनसनाव नोंथाङा जौ लोंनायजों सिगारेट सोबनायजों दिन्थिना होबाय, बायदि बायदि आरो। नों बेखौ जेनेबा नों बे सिख्लाया मिथिथों आं बिदि जाबाय होननानै नोंथाङा फेसबुकफ्राव बिदि नागारबाय जानांगौ। आं मानसिजों सानदों आरो। नाथाय जों माखासेथ' जों बुजिनो हाया। मानसि बिदि नागारखो, मानो बिदि नागारो? एसेबो साननाय गैला नामा जोंनि बर'नि गेजेराव? बिदि सानजानाय फैयो। आरो नों गावखौबो गाज्रि होननानै गावखौबो सिनायथि होजानाय जायो। जों जेसेबां हायो ससियेल मिडियायाव जों नागारनो सानोबा जों मोजांखौसो नागारनो साननांगौ, गाज्रिखौ मालाबाबो नागारनो साननाङा। आफुना गाव नोंथाङाबो बिदिनो इउटुब फेसबुक नोंथाङा जेनेबा सालायग्रा मानसि, नोंथाङाथ' मिथिखायो। आंहा नागारबासो आंखौ मानसिफ्रा मिथिगोन, बेफोरबायदि दा बेखौ बुजिना लानांगौ आरोना। बेखौनो आं सानो। माने दा ससे भिडिअ खिन्थागोन आं, सिख्लाफोरजों बियार लोंनाय, सिगारेट सोबफुंलायनाय, बेखौ ससियेल मिडियायाव नायथों होननासो नागारखादों, नङा होमबा? बेनि बिखय आं नोंथांमोननो बुजायनानै आंबो बे भिडिअनि गेजेरजों ससे नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना बे ससे भिडिअखौ नायबानो जाबाय। Ini sebelah ni sebelah tu ni mana mana berat. Tidak bekelai. एसेनोसै नोंथांमोन। आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअ गोदान फैदोंबा लाइकजों लोगोसे साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय। बेखौनो आं नोंथांमोननो खावलायो। आरो बेल आइकनखौबो दाबायना हो। नोंथांमोना आंनि गोदान आपल'ड भिडिअ खालामनायखौ नोंथांमोना मोनबाय थागोन। खिन्थु नोंथांमोना सानगोन साबस्क्राइब लाइक खालामनायजों थाखा मोनो, बे नङा। माने नटिफिकेसन जायो आरो, माने साबस्क्राइब खालामबा नटिफिकेसन जायो आरो, गोदान भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना मोननो हायो आरो। होमबा गुड नाइट नोंथांमोन। भिडिअआबो एसे खोमसि जाबाय, आंखौ निमाहा होदो।